बरमायाव सना माइनाव नायजाब आफादनि तालिम बादाखौ बेखेवबाय। बाक्सा जिल्लानि बरमानि बिखायाव 1999 मायथाइयाव माखासे बर' हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरनि नाजानायाव जोनोम मोननाय सना माइनाव नायजाब आफादनि 2022-23 मायथाइनि गोगोम आगान महरै दिनै बरमानि सेरनि कालजार गामिनि बेन्दोंनि जुलि मैदानाव थानाय बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव तालिम बादाखौ बेखेवो। बे बादाखौ बेखेवो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि खोरोमसार बसुमतारिया। बे बादा बेखेवनाय हाबाफारियाव नुवाथारि आफादनि आफादगिरि गजेन बर', गाहाय नेहाथारि महेन्द्र बर', फालिगिरि आफादनि आफादगिरि जगेश बसुमतारी, गाहाय नेहाथारि मेलिक रामसियारिजों लोगोसे ओनसोलनि गोबां हारिमु मोजां मोनग्रा सुबुंफोरा बाहागो लायो। फालिगिरि आफादनि गाहाय नेहाथारि मेलिक रामसियारिया फोरमायनाय बादिब्ला देग्लाय बोसोराव श्रीमान सिंह बर'नि सुजुनाय अननाय हो आरो जतीन्द्र नाथ बर'नि सुजुनाय बोरदावली बे मोननै नायजाबखौ लानानै जानजि खाफ्राबाय। सोरबाफोर बे नायजाबखौ दिन्थिनो लुबैयोब्ला होखानाय थंआव सुलाद लानो हागोन। 9101915682 9365420179 8011787384। लादों नायजाबा जाहैबाय जोंनिनो गागि महरगिरि श्रीमान सिंह बर'नि लिरनाय लोगोसे फोरोंनाय अननाय हो आरो लोगोसेनो जोंनि बे हालामनिनो मुंदांखा लिरगिरि नायजाब लिरगिरि जतीन्द्र बर'नि बिथां सुजुनाय गांसे गायामारि नायजाब बोरदावली। रायजो राजाफोरा नायनानै जोंखौ थुलुंगा होगोन होननानै जों आसा थियो। खुलुमबाय। दिनै गोथार सना माइनाव नायजाब आफादनि बादा बेखेवनाय बे दुब्लियाव आं सना माइनावनि बागै रायजोफोरखौ मा बुंबावनो, जोंनि बर'मानि बे बर'मानि गासै रायजोफ्रानो अननानै बे सना माइनाव नायजाब आफादखौ 23 बोसोराव आगान होहोबाय। बे आंनि नङा, गजेन्दारनि नङा, रावनिबो नङा, बियो बे रायजोनि फेदेरनाय फेहेरनाय फोलावनायावनो देरबोनाय, बेयाव रावबो मालिक गैया। ओरैबायदि अननानै बे बरमानि रायजोआ जोंखौ बे सानैसो गोसो गुदुं महरगिरिफोरखौ महर होनो थाखाय बा बिथांमोननि नायजाब दिन्थिनायाव एक्टिंफोरखौ खालायनाय जिथु गोसोफोरखौ प्लेटफर्म बानायना होदो। बेनि थाखाय आङो गासै बरमा रायजोनि गुनि गियानि रायजो राजा नोंथांमोनखौ बे खाबुआवनो जोंनि सना माइनावनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरबाय। बे बोसोर गांनै नायजाब लागोन। बे गांनै नायजाबखौ आसा खालामो रायजो राजाफोरा नायगोन आरो नायनानै माबाफोर गोरोन्थि जायोबा जोंखौ आसि दिन्थिनो हागोन, बेखौनो जों आसा थियो।